जों 32 मातारबारिनि 62 बुट श्री बिनंदन वाटियानि नगो फाइसक फाइजाक ओ जागा तंगो श्री श्रीजुक्त प्रकाश सिसिम तिप्रा मथानि खरकसा सक्रिय लिडार थाई आं खरकसा ओ मातारबारि केन्द्रनि कैंडिडेट गतिनो जागा जों गरजी नवाटिया कामिओ ओ जागा श्री बिनंदन वाटियानो जों तिनि नुखा फेसबुक नि बिसिंतै गोबांमा बरकानो कमेन्ट आबो साहर काजे जेनिनि कामिओ नो खरकसा निनि तिप्रा मथानि बरक जॉइनिंग नाखानि सामनि बुसुक सत्यता तंग ओंके आ सत्यताना आं आनि खुबै सालिया सिनि आबो बरम गोनां बिनंदन वाटिया बिनि खुब बायथांनो बकि तिनि जॉइनिंग दे नाखा ना नायाब साइखना रवानो नंगो। अच्छा पहला जतन खुलुमका तिनिनि जे बीजेपी जॉइन खायनि कक सामने अमर संपूर्ण बुल बा टाटाल तिनि बीजेपी चिनी पारावो बरक प्रचार कार्य फाइताने जे टाइम फाइका ओ टाइम आं माइचाइ तंमानि जरा बरक आनि नगर सकबायखा इनके स्वाभाविक बरक ऐसा फाइकाबा आं आसुक देबसारित मा हेनाय बरक फाइका फाइने आनो टुपिरक थुब्रुखा इनके बरनि ओ गेरुवा रंग रक सिलरि रखा इनक्लाय सिलरि माने अर्थात आं बीजेपी जॉइन खायो हाइया बरक फाइका जस्ट फटो बु टाइम फटो रक बुखा बरन टुपिरक थुब्रि भाइराल खायरखा अबत आं साइमिया किन्तु बीजेपी इरतिनि कोनो जॉइन सभा गैया मंसा गैया आं कोनो बीजेपी जॉइन खाइया आसन आनि कक हामबाय ओके शुरू खालामनो इनके तै कैसा कक कार्जखा इनके तै कैसा कक खेतमो जे बरक तिनि हाक्लाय फेसबुक ओ सारखा उ बरक फेसबुक ओ हाक्लाय सारगानि उचितया जे बीजेपी जॉइन खायका आं होननाय कारण आं कोनो एरतिनि जॉइनिंग सभाया बीजेपी कोनो जॉइनिंग सभाया आं बीजेपी ओ जॉइन बुखाया को ताकसुक जरा इनक्लाय अमा हाके जे फेसबुक ओ माने अब उठगै नानानै आं थों हामबाय।